aham बोराय ahमल' जों गाबज्रियो बुरैखौ मानो गाबज्रिदिया नाथाय बे आहामानो जाबाय omnipotent इंराजियाव बुङो omnipresent बे जाबाय बिथाङा आनान गसाय हाम गाहामनि थाखाय बिथाङा सासे गुरु बे आहम बोरायखौ बेनिखायनो जोङो स्पेसियेलि सासेल' गाबज्रियो आहम बोराय आहम बुरै होनना बुङा आरो दंबावो जोंहा रजं बोराय रदाय जं माने गोफाद माने रदायनि गोफाद रदायनि एखेबारे रासिन गोरोंसिन बेनि थाखायनो रजं बोराय बेखौ हिन्दु समाजा बैदिक समाजा बिश्वकर्मा बानायहैना लाबाय बे बिश्वकर्मा बानायना लाथों माबा बानायना लाथों बुहुम सृष्टिगिरि होननानै बानायना लाथों नाथाय रजं बोराया स्पेसियेलि बेवहाय जायगा मोनो बुरैयाबो जायगा मोनबाय मानोना जोङो बयनिबो मुङै बहाय ज' मोनसे जेवारि होयो नालाय बहाय दंफायो नाथाय स्पेसियेलिटि माखासे गुन गोनां जोंनि बाथौ गुरुजोफ्रा दङ बेबायदिनो माइनाव बुरैयाबो मोनसे स्पेसियेलिटि गुन गोनां गरिमा गोनां मोदाइजो आइजो होमब्ला बे माइनाव बुरैनि मुङै माइनाव मा बिमा इयो नाव न'आवनि बिमा न' बेंगिरि न' रैखागिरि आइ माइनावखौ जोङो बे सिबिनाय बिलाइनि गेजेरजों जेब्लाबो जायगा होबोदों आरो माइनाव बुरैया माइनाव बिमाया मानिबा मोनसा जायोब्ला मानिबा बोराबोब्ला एबा मानिबा गाज्रि आखुफोरखौ नुयोब्ला बोराबो होननाय गोदोनिफ्रायनो जोंनि गेजेराव सोलिबोदों आरो बे बाथ्राया नंगौ मा बाराखौ मा बुंनो मानिबा बेरामाव खुगा बोहैयो बे खुगा बोहैब्ला बे माइनाव माइनाव आफादगिरि आब' बिमला दं बेनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ